माखासे भुल बुजानि खेथ्रआवहाय जोङो इउपिपिआव जगदान जाहैदोंमोन। दा जोंनि भुलफोरखौ जोङो मोनथिफिननानै दा जों इउपिपिएल हान्जायावहाय जगदान जाफैफिनबाय। बिबानाथ' ओरैनो मेम्बार हिसाबै दङमोन। दा जोङो बेखौ गासैखौबो नागारजोबनानै प्रमद सारनि दैदेननायखौ मोजां मोननानै जोङो इउपिपिएल हान्जायावहाय जगदान जाफैफिनबाय। जोङो गासै साबा फैगोन, मानोना जों दिनैहाय साबा फैग्रोदों, फैबावगोन जोंनि लोगोफ्रा माखासे दंबावो, थाबैनो फैगोन बिसोरबो। ओरैनोथ' 10 जनसोखौ जों खबर मोननानै दङ, फैगोन। दिनै नंगौ जोंहा मोनसे जयनिं हाबाफारि लानाय जादों। जुमदार ब्लकनि सिङाव थानाय जानालिगाव प्राइमारिनि गासैबो बिथांमोनहा, आरो बिथांमोनहा एक्स-एन-डि-पि आरो बिथांमोनहा अल्टारनेटिभ पार्टि एपिपि बे राजनितिक हान्जायाव दङमोन। सोरबा मेम्बार, सोरबा बेबायदिनो बिथांमोनहा दङमोन। खिन्थु दिनै बिथांमोनहा जोंनि इउपिपिएलनि दैदेनगिरि बा जोंनि बिटिआरनि दानि CM प्रमद बर' सारनि दैदेननायखौनो मोजां मोननानै दिनै जोंनि इउपिपिएलआव बिथांमोनहा जगदान जाफैबाय। आरो बे हिसाबै दिनै जोङो जुमदार ब्लकनि मानगोनां आफादगिरिजों लोगोसे गुबुन गुबुन बिभागाव थानाय दैदेनगिरि दिनै जों बिथांमोनखौ आजावना लादों। आरो बिथांमोनहा दिनै जोंनि इउपिपिएलआव जगदान जानानै जोंनि इउपिपिएलनि माखासे हाबाफारियाव मैखोमै बाहागो लागोन। बेनि उनाव आङो बेखौ बुंनो सानदों, नंगौ जोंहा थांनाय 2020नि उनाव मोनसे जोंहा सुक्ति जादोंमोन। सुक्ति जानायनि उनाव जोंनि जि पार्ट बारग' एक्स-एन-डि-पि हिसाबै बे पार्टआ जोबनानै थांदों। आरो राजनिति भाबै दिनै इउपिपिएलआव हाबनानै खामानि मावदों। आरो आं बेखौनो खावलायदों, राजनिति भाबै जायफ्रा गोदानै दं बिथांमोनहा उल्था फाल्था सानाबालायनो दानि जोंनि इउपिपिएलनि जि सरकार, बे सरकारावनो थाफानानै जोंनि जे मोननांगौ अधिकार, जोंनि जे थांनानै थानायनि राहा, बे थांनानै थानायनि राहाखौ दिनै जों इउपिपिएलआवनो थानानै जों खामानि मावनानै जों बेख'नांगोन। मानो होनोबा जोंहा पार्ट दंमोन हिसाबै बे जोब्बाय। दा राजनिति भाबै दिनै जों इउपिपिएलआवनो थानांगौ आरो खामानि मावनांगौ।